दिनै 2025 इयारनि 1 मे 1 मे खालि जोंनि सारा बिटिसि बासि आरो आसामाव उपेन्द्रनाथ हारिनि बिफा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान आरो मे दिबस सारा जोंनि नेसनेल बा भारतबर्षनि बेजोंखौ लोगोआव लाफानानै दिनै हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ जोंनि बड'लेण्ड बासियाव मोनफ्रोमबो जायगायाव भारतबर्षनि मोनफ्रोमबो जायगायाव फालिनाय जायो आरो बेबायदिनो दिनै जोंनि गसाइगावआवबो आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दतमा थैनाय हाखरसालियाव दिनै बिथांखौ मान बावनाय जागोन आरो बे मान बावनायजों लोगोसे आंबो बिथांनि थैनायनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै जेन सुख सान्ति थाहैनो हायो बिनि थाखाय आं इसोरनाव आर'ज गाबनाय जायो। बे सानाव आं बेखौनो बुंनो सानदों बिथाङा जोंनि बर' हारिनि जाथिनि थांनानै थानायनि थाखाय मोनसे एबसु अर्गानाइजेसन लानानै बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय नांबोदोंमोन। गोबाव सम बर' जाथिखौ बोखांनो थाखाय बिथांनि मुभमेन्टआ आन्दलना दिनै साफ्रोमबो बर' जाथिखौ बिथाङा जांख्रिखांहोदोंमोन आरो बिथांनि आदर्शजोंनो जों दिनै मोनथाम रोखोमनि एग्रिमेन्ट खालामनो हादों। आगोलाव बिएसि हिसाबै जों एग्रिमेन्ट खालामनो हादोंमोन आरो बिनि उनाव बिटिसि हिसाबै एग्रिमेन्ट जादों आरो दा थार्ड बिटिआर हिसाबै जों एग्रिमेन्ट खालामनो हादोंमोन। बिथांनि आइडिय'लजिखौ लानानै दिनै बे पर्यायाव जों सफैनो हादों। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि शहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, नार्सिं एसिस्टेंट आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।